थांनाय जे साननि सिगाङाव मेट्रिक जे आनजादनि रिजाल्ट होबाय 7 तारिख जुनाव आरो बे आसामनि जि HSLC नि सेबाजों डिक्लेयार खालामजानाय जि मेट्रिकनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआव बर' मिडियामनिफ्राय बर' बिजोंनि खैराबारि UN एकाडेमि बेयाव फरायनाय खाग्राबारि दखरा एबसुनि सिङाव गोलैनाय खासिया सुबा बे गामिनि फंबाय जोंनि अनजालु फरायसा मनदिप बर'आ आसामनि मादावनो बर' मिडियामनि गासै रिजाल्टनि माने रेंक 1 97% बियो मोननो हादों 582 टटेल मार्क्स आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जों जिहेतु होयो बोसोरफ्रोमबो देग्लाय जोङो टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि थाखाय जिखिनि डाटा जों कालेक्शन खालामबाय बेयाव जोङो नुनो मोनबाय जे खैराबारि UN एकाडेमिनि मनदिप बर' बिनिया 97% आरोबाव सासे स्टुडेन्ट कुमारिकाटा UN एकाडेमिनि दीपक बर' बे सानै स्टुडेन्टआ एके मार्क्स मोननो हादों आं दिनै बिथांमोननि न'खराव जोंनि अनजालु फरायसा बिथांखौ आङो विश खालामनो फैदों लोगोसे जोंनि बिथांनि बिफा आरो बिमा बिसोरजों आं सावरायबाय आरो जथेस्थ मोनसे मोजां थासारि आरो बे गोग्गाथावना आरो गोजोनथाव जे बर' मिडियाम फरायनानै मेट्रिकआव 97% रिजाल्ट खालामनो हादों जों मिजिंथिदोंमोन जे आसामनि जि टप 10 पजिशन डिक्लेयार खालामो गासै 55 स्टुडेन्टआ बेखौ मोननो हादों आरो बिनिनो लवेस्टआ जाबाय 98% हाइएस्टआ 99.5 दा 98 आरो 97 बे 1% नि डिफारेन्स बा 6 नम्बरनि डिफारेन्स बियो फेक्टर नङा जदिव टपारनि लिस्टआव रेंकआव फैयाखै जोङो लादों जे जों साननानै लायो जे बेबो मोनसे टपारनिनो मोनसे रेंक आरो कमल कुमार ब्रह्म बान्थानि एवार्डनि थाखाय बे टप 1 पजिशन मासि आवग्रिनो हादों दा बेखायनो उननि रिजाल्टखौ मोजां खालामनांगोन जों सावरायबाय न'खराव आरो फरायसाजोंबो सावरायलायबाय दा साइन्सआव एडमिशन लानो थाखाय थियारि जादों आरो जि ड्रिम दङ बा जि टारगेट बा गल दङ बेखौ मोनहैनो थाखाय सासे गोग्गो नोगोरारिजों लोगोसे मोजां केरियार लानानै जिउआव साक्सेसफुल जानांगौनि जिखिनि लामा हान्थिनांगौ आरो जिखिनि खस्थ' खालामबावनांगौ खोब सिनसियार स्टुडेन्टआ आरो न'खरनि गार्जेन बिमा आरो बिफा सानैजोंबो जों रायलायबाय बिथांमोनाबो जथेस्थ कनसियास आं सानो जे बे न'खराव बर' हारिनि सासे सम्पद जों मोननो हागोन आरो आसामनिनो बा भारतनिनो सासे सम्पद मोननो हागोन आं मिजिंथिबाय फिउचाराव गासैबो बिनि आनजादजों लोगोसे मावनो लानाय आरो जिखिनि सिमां दङ बे सिमाङा जाफुंसार जागोन दिनै बेयाव फैनानै गोजोननाय मोनदों आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय गोजोन्थों